बे बाराबा हले बिसोरनि मोदोमनि नक्साखौनो पुरा सोलायजुबनानै होगोन आं। मोदोमनि जायगायाव हारा, हारानि जायगायाव खिथु, खिथुनि जायगायाव खर', खर'नि जायगायाव बिखुं, बिखुंनि जायगायाव उदै उल्टा पुल्टा बहायजोबना दोनगोन आं। बे बाराव गारां बिसोरखौ गारां। गारनायाव गैया दिनैबा हले न' अरगें फोजोंगोन आं, अरगें। फाग्ला अमा राजाया लानजाय गैयि मोख्राया जौ लोंना फैनानै गावखौनो मोसाबायदि दिन्थिफैथारबाय। रागा जोंबा अमा राजाया गाज्रिथार नामा? मा गाज्रिल' बेलाय? रागा जोंबा मोदाय महरबो लायो आरो बेलाय। रा बेटिफोर मानसियावलाय रुवा लाखादोंहाय। बैसां सिङाव थाखुमादो, बैसां सिङाव। आरो मा नायबाय थादो? बैसां सिङाव थाखुमा फै। बैसां सिङाव? मानो? मोखां गन्थं स्लिम खालामनो लुगैयाखैबालाय बैसां सिङाव हाबफैबानो जाबाय। र' होमबालाय सिरि था, जेबो माथो होथारनाङा, मिथिबाय? ला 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 ला। दिनैबा हले बिराद मोजाङै उन्दुनोसैलै। मोजाङैनो फन रायलायबाय थानोसै आं सिख्लाफोरजों। आबैबो गैखाया। 10 थाखानि बायनानै मोननायलाय बै साबुन हुब्लानो जामो पात्ता मोनै थिग बिदिनो माब्ला माब्ला गनायगोन नोंलाय आंनि अननायखौ पात्ता मोनलायै। माब्ला माब्ला गनायगोन नोंलाय आंनि अननायखौ पात्ता मोनलायै। बिदिसो जाखुमानानै दं बियो। जियानो जादोला बहा दङ बिसोरो? देवबार ग्रह समबार ग्रह सानैया बहा थाखुमाना थादों बिसोर? देवबार ग्रह समबार ग्रह सानैबो नागिरनासो गारथारनां नोंसोरखौ। आं ओंखारनोसै नामा? दामजानो लुबैदों नोङो? गोदो सिख्ला समाव अननाय बायदि दा अनबावगोन बायदि मोनदों नों अमा राजाखौ? बहा सुसु साथालाय एन्जरफ्राबो रायलायलायगासिनो दङ नामाब्रा बहाबाफोर? सिरिथाय अमा राजाया खोनागोन। स्वाद हिनजावफ्रा बहाथो दंमारोब्रा? बबे गुदुं सिङाव थाखुमानानै दङ नोंसोर बेटिफोर? देवबार ग्रह समबार ग्रहफोर। मानसियालाय रुवा लानानै थांलाय फैलायलै। मा जादों आफा? मानसि सानै गोमानानै दं, बिसोरखौनो नागिरगासिनो आं। थोद आफा, गोमानाय मानसिफोरखौ न'आवनो नागिरबाय थायो नामाब्रा? बेबो रुवा लालायना डाइरेक्ट फेसबुकाव पस्ट होब्रा मानसि गोमाबाय होनना। गोदाव सोराव बिदि नागिरबाय थानानै खर' गुदुं खालामना लानाङाब्रा आफा। फेसबुकाव पस्ट होब्बा जाय गोमादों गाबोनो लोगो मोनगोन। मानसिफोर नुदोंबा खोन्थाहरगोन। बेखिनि गियानखौ बबेनिफ्राय मोनखो नों? आफा नोंलाय आंखौलाय उन्दैसो सानखो ना माखोब्रा? आंबो सेंग्रा देरबायब्रा। आंखौ जेबो बुजिया मोनथारो नामाब्रा? जेबो रोंथारै मोनथारो नामाब्रा? आच्छा, बे आखाइ फारसेयाव मा लादों नों? हा? सोरजों रायलायगासिनो दं नों? है आफा, लायाखै जेबो। जियानो जादोला आफा, नों मानसि नागिरदोंबोला नागिरबाय थादो दे। ओमफ्राय आइखौ नुदों नामाब्रा? आइखौ? माथो आइखौ नुथाराखै आङो। ओंखाम उखैबायमोन। हा, बिमा गोमादोंबालाय फेसबुकाव पस्ट होनो हाया नामा? आंनि आइया गोमाबाय, ओंखाम संनो रावबो गैया होननानै फेसबुकाव पस्ट होबानो जाबायना। बे आफाया बुजिया आरो मानसि दुस्त राव बाहायोलै। हे हांगोमोनदै साला लहानि जिन्जिरि बहा दङ? आसोला आइमोनखौसो नागिरगासिनो दङ होनबा। आइ फाग्ला गथ'आलाय जोंखौ नुखोसो ना माखोसै? आइलाय आं मिथिखायो नों थाखुमानानै दं होननानै। दय सुसु साथा रायलायनाय नोङो नङामोन होनबा? ओंखारबो बाहेराव। जेरै बिफा एरै फिसाखा आयौ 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 आयौ। ओंखारबोलै आं आफानो खोन्थायाना। आयौ मा जाबावगोन दे बे आधा घन्टायाव? माला सायनानै माला एवनानै जाहोनो आं बे नारजि बुदांनो? र' खि गारालासिनो गासिबो नाखौनो खेबसेनो फ्राय एवनानै होगोन आं। ओइ हापां, मानो इसिबां लासै लासै? खासेवफोर बायदि जल्दी माबार एवनानै लाबो आंनो, नङाबा दिगदारसो दं। माबायदि दिगदार देलाय बुंलाय? बांद्राय उल्था पुल्टा बुंबाय थानाङा। जल्दी माबार एवनानै लाबो आंनो नाया। बेसे गोरलै नाखौ, इसिबां बुरजा नाखौ आं हारसिंनो सायजोबनो हायो आरो। मानो हाया? खुगायालाय माथो गासिखौबो रोंजोबो, गासिखौबो हाजोबो नोंलाय। मा खुगाजों आखाइजों समान जायो नामा? मा होनखो नों हापां? खुगाजों आखाइजों समान जाया? जायाथ' आरो समान। खुगाया गुसुं, आखाइया जाबाय गोलाव। बोरै समान जानांगौ जाखो? जियानो जादोला जल्दी नाया एवनानै लाना फै आंनो। खि गोजा एवनानै लाना फैनि आं। जौ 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 बयनिबो गोजौ जौ। सोरनि फन फैलायखोलै? ए माथो दुदालिनिसो। हेलौ दुदालि। आं हराव फन हरनाया डिस्टार्बसो जाबाय खोमाने नारजि बुदां? ओहो जायाखै, ओरैनो दंखायोमोन आंबो। दे बुं। माबा बोरायजों दासो थिगसो नांलायखांबाय आङो। बोराया आंखौ जि बुदों। माबायदि हौवा बेलाय? हिनजावनि सायाव आखाइ थिखांग्रा? औहाय आंखौ होखारबाय थायो। न'आव थानांला होननानै बुबाय थायो। बिमा बिफानि न'आवबो आं बोरै थांफिननांगौ जाखो दे? बिनिखायनो राहा गैयिलाय सोरजों रायलायनो, सोरनो दुखु फोरमायनो होननानै नोंनोनो फन हरबाय आं।
दे मोजाङानो जाबाय मालाबाफोर माबा मोनसे उसुबिदा जायोब्ला आंखौ बुंबानो जाबाय जागोन दे नारजि बुदां आं गाबोन डाक्टरनाव थांनो नागिरदोंमोन बोराया आंखौ बुनानै सिनस्रिखौनो एसे फाहे खालामनानै दोनबाय बेनिखायनो मेडिकेलाव थांनो नागिरदों आं दे माबाफोर प्रब्लेम जायोब्ला आंनो बुंबानो जाबाय माबाहाय फैसायानो बारा गैया आंनाव थोगोना थोआथाय बेफोरखौ जिंगा दासि एकाउन्ट नाम्बारखौ हरनानै दोन आं नोंनो दानो सोनानै हरगोन दे जागोन हायोब्ला नों आंखौ गाबोन लोगो हमफै दे जागोन आं नोंखौ फन खालामगोन दे बिदिबालाय बोराया सिखारगोन दा आं दोनथ'नोसै दे गुड नाइट बेसेरा दुदालि बेसेबां हौवाजों बुजाबाय थायो आंनासो बे जमरानिया राखां सिखां जाबायना जायाखै र' बिनि ना एवनाया खबर लानि आं जिलेले जिलेले आयो आयो जिलेले मस्ती में आयो आयो मस्ती में मालाय दाबो जायाखै नामा नोंना ना एवनाया नुवाखै मेगन खाना नै जाबाय लाबो अब्लालाय मोनजानाय नङा थां माथों जि आथुर जाखायो नो जा ना फ्राय ना खुरखुरि बेलाय हा ना जाखो ना खुरखुरि फ्राय जाखो बे मा ना एवनाय जाखो बेलाय खुरखुरि बायदि गोरान स्रावनो गावानो फ्राम एवनो खोन्थानानै नाखौ दा खुरखुरि बायदिसो जाबाय आं नोंखौ माला खुरखुरि बायदि एवनो खोन्थानाय आं नोंखौ दै होनानै गिसि सिदोबसो एवनो खोन्थादोंमोन दा गावानो गोरान फ्राम एवनो खोन्थानानै दा दै होनानै सिदोब एवनो खोन्थादों जाबावबाय थोद आंखौ थगायदों सानदों नामा नों नारजि बुदां जेसेबां नों सैथो बाथ्रा बुङा मानो जौ फेबाथाय एसेबाबो मानसि खेंख्रा खेंख्रि जायो मिथिबाय गेद्दा जायो मिथिबाय ओइ बांद्राय खोथा बुंना नाया मोजाङै एवफिननोबा एवफिन गोरान फ्रामनो ओइ नारजि बुदां नोंनि खर'नि मेलेमखौ बहाबाफोर गारबोबाय नामा नों हो दसेनो फ्राम एवनाय ना नांगौ दसेनो दैजों सिदोब एवनाय ना नांगौ मा नांगौ नोंनो आसलथे मा नांगौ मा होनो हागोन नोंलाय आंनोलाय बिदि जाथारबाय आरोना नोङो नारजि बुदां सानसेयावनो बिदि सोलायथारबाय आरोना सोरबाय जौ गोसोमारबाय खोमा मानसिया बेफोर उनाव जाबाय थागोन जल्दि नाया एवहैफिन दै सिदोब होनानै अब्लासिम आं बे नाखौ जानोसै मानसिनाव हाराय बांखौ मोदायासो लोगो मोनबाय खोमा ना जानो जागासिनो बे हर गेजेराव जल्दि एवहैथां दै होनानै एव एबार एवगोन जिलेले आयो जिलेले पापिस्ट शनि ग्रह आरो देवबार ग्रह सानैबो बहाथो थाखुमाना थाहैखो बिसोरलाय हा आरो बेवाइफोर थबसिखौलाय नुवाखै माथोंलाय बहा दंलाय बे बेवाइफोर थबसिया बापावै दिनैबा हरे जोबोद मिनिथारबायहाय आं मा कमेडि ओंखारदों इसेबां हराव हा मा मिनिनो ओंखारसोदों खिन्थागोन ना इसेबां हराव मा कमेडि ओंखारदों आरो बेवाइफोर बहा थांनायमोन नोंलाय थफिरानजों माबाहाय गामिनि कालबारावसो दसे ओरैनो बारहावा जाहैदोंमोन मा हरावसो मोनबाय नों कालबाराव बारहावा जाहैनो सानाव होनबा सानथिं बाथिं थांनोसै होनबा सोर फाग्ला फाग्लि सानाव कालबाराव जिरायना थाहैगोनलै मालाय बेवाइफोर नोंसोर कालबाराव जिरायलायथारदों होनबा औ बेवाइफोर बांद्राय गरमखाय दसे जिरायथ'दोंमोन ओइ मानोलाय एक्सप्लेन खालामबाय थादोंब्रा बेनोलाय जोंनि गोसो जों जेराव थाङो थाङा बेलाय सोरब्रा बेलाय सोर मा होनखो नों थफिराम आं सोर हा आं सोर नों आंखौ सिनायबावला नामा औब्रा सिनायो अमा राजा दाउदै गला जेरावबो उदायनो रोङा होननानै मा नायनो नामा आं मा खामानियाव उदायो नै बेरुवाजों नोंनि गोनांखौ थबस' खालामनोबो हायो आं मिथिबाय बापावै रुवा लानायखाय बिराद दादागिरि नामालै नों औ बे रुवाखौ नोंखौनो दानथारनो होननानै लादों आं दिनै बावलाय नों थफिरामखौ गारा आङो जय भद्रकाली जय महाकाली ए नोंसो बिदिना नै आंनिखौबो नाय ओइ लोखि थफसि आं नोंजों दा बोरैबा नांफ्लांबायनो हागौ गुलिफोरा मालै थफिराम नोंनि बे नंखाय दुर्गा फुजानि पिस्तलजों आंखौ सिगिनो सानदों नामा नै नायनोबा दुर्गा फुजानि पिस्तल ना बैसागुनि पिस्तल नै नायनोबा नुबाय दा अरिजिनाला माबायदि जायो ए मानसियालाय गाव मारसिगोन नामाब्रा होद थैबा थैखाथोंलै थैनायनि सिगां बुलायनासो थैगोन आंबो ओइ थफिराम नोंनि बे खेबसे लागिनो सिउ थांनायजों आंनि बेजों जागोन नामा जानोबा बराबर जानांगौब्रा समान जानांगौ नों पिस्तलबा आंबो पिस्तल जानांगौ आं रुवाबा नोंबो रुवा जानांगौब्रा अमा राजा आं हिनजाव मानसि नङा नोंनि बिदि राव गोजावनो नै लादोसो नोङो गुलिखौ बिखायाव बोजबना देस आंबो दानथारफागोन नोंखौ आयु बाला ओइ मा जालायदों नोंसोरलाय आयु सासेया पिस्तल लालायनाय सासेया रुवा लालायनाय बोरै जाखो दिनै गासैबो हिसाब खिथाबखौ खेबसेयावनो ज' खालामगोन आं आरो सुदै मुलै नोंनि जेसेबां दार धुर दं गासिबो लाजोबखागोन आंबो फाग्लाफोर बिदि हामगौ नामाहाय आयै जाबाय अमा राजा
थफिराम हामबायसै हा नोंसोरलाय इसिबां हरावलाय मा मोनफैदों माबाहाय जोंहानाव अमाया नोंसानिथिं खारबोदोंनो बेखौनो नागिर फैबाय आं लामायाव दाउस्रि देलायखौ लोगो मोनबोबाय नालाय बेखौबो लाबोफाबाय आं लोगोफोर बेखिनियावनो मोनसे फोस्रावनाय जोंनि गुबुन मोनसे चेनेल जायनि मुङानो खम जारलामोन बेखौ सोलायनानै लाब्रा बड' कार्टुन सेकेन्ड चेनेल खालामनाय जाबाय नैबे चेनेला फार्स्ट चेनेल आरो गुबुन मोनसेया लाब्रा बड' कार्टुन सेकेन्ड चेनेल जायनि मुङा खम जारलामोन स' लोगोफोर नोंथांमोना कनफिउज जानाङा दे आरो नोंथांमोना नायबाय थानाय एपिसडफोरखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामलांना मानो होनोब्ला गोबाङानो साबस्क्राइब खालामलाङा नायनानैल' थाङो लाइकबो होलाङा अननानै लाइक मोनसे होनानै गालां शेयार खालामनानै हो आरो लाब्राखौ अनसायनाय बायदि सेकेन्ड चेनेल लाब्रा चेनेलखौबो अनसाय ओमफ्राय भिडिअखौ थाब लाबोनो हाया मानो होनोब्ला बोथोरा जोबोद गरम बांद्राय गरमबाबो भिडिअ लाबोनो उसुबिदा जायो एसि गैया नालाय आरो अखा हाबाबो बिराद डिस्टार्ब जायो माथो होनबावनो आरो जेरैबो जारला बेनिखायनो गोजां बोथोर बायदि जाया आरो ना गरम बोथोराव जोबोद उसुबिदा जायो गोजां बोथोराव इसेबां खस्थ' जाया स' लोगोफोर नोंथांमोना आइ होप आं आसा खालामो आरो नोंथांमोना आंनि प्रब्लेमखौ बुजिबाय अननानै प्लिज भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब मोनसे होनानै गालांदो बाय लोगोफोर नेक्स्ट एपिसडखौ थाबैनो लोगो मोनगोन बाय गुड नाइट